लोगोफोर आं दिनै मोनसे जायगायाव फैदों 31 फार्स्टनि मोनसे जायगायाव बेरायनो फैदों दा जानुवारि 31 जोबनायखाय जानुवारिखौ एकदम बेरायस्रानो होननानै मोनसे जायगायाव बेरायनो फैबाय खाथियावनो आरोना बारा माबा नङा टाइम थानो बानानै गोजान जायगायाव थांनो बायो जायगायावबो बोथोराबो गाज्रि नालाय थानो बायो ओंखायनो बेरायनो फैबाय लानोसै काउन्टाराव खनबेसे लाखो लादो दे जाबाय होदोब्रा फारसेनो हाय गाइस बबाव फैदों होनदों टिकेट लाबाय काउन्टारनिफ्राय गेटआव हाबनोसै नै मा होखोलै बेबा मिथिला फरायनोबो सम गैला आथुर जाबायथ' ओरै हाबबाथाय ओरै ओंखारगोनांगौ होनबासो थांफिननो हायो गैया दिनैबो बेहाबो दासो जाहांदों बोथोरा एसे मोजां जाहांदों अखा हाहांनायखाय फुलखौ दासो जागायहांदों एखेबारे जेबो गैया बेबो सिं स्र'सो yang meyang, hey yang meyang. Hayo. Hah? Jijur fikarin.
ini isi kakan malah. Deh. Tin lâu sợ. Deh, ang nang thấy chứ. Deh. 1, 2, 3. 사대. बोराय-बोरायफोरनि रंजानायखौ नाय उनथिंजाय गथ' गोरलैयानोसै गावसोरसो फुरथि गथ'फ्रासो बाहागो मोनलायबावासै बेरायनो फैनाया बेखिनियानोमोन जों दा थांनोसै गथ'फोरखौ एसे रंजाहोबाय रंजाहोनानै जिन्दला गेलेहोबाय गेदेर गेदेरासो फैनानै माखौ सिफायलाजोब्बाय न'आव थांबाय दानि मालिकआ नायफैदोंमोन मा होनखोथाय बिसोरखौ नायबाय थायासै आं थ' एबार मेंनाय मोनबाय नै दानिया मेंनानै एबार हटेलाव माबा मोनसे जाहैनोसै थांफिनसै